खुलुमबाय रायजोफोर, आंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनायखौ सिगांग्रो बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो मिन्थिखाबाय जानांगौ। आंनि दिनैनि भिडिअआ जाबाय अल आसाम देवबानी बाथौ धोरोमनि नायखांगिरि सती जोंमानि रुंसारि जालांनाय जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंनि थाखाय जोबथा खेराइ खुंनाय माघ मासनि 7 अक्ट'आव बे खेराइखौ खुंनाय जायो। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैदोंब्ला बा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नटिफिकेसन बेलखौबो अल खालामनानै लादो, थुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामबानो नोंथांनि सिगाङाव सिगांग्रो सहैग्रोगोन आरो नोंथाङा नुनो मोनगोन। बिदिबा फैदो लोगोफोर, बाराखौ बुंबाय थालिया, भिडिअखौ आंजों लोगोसे सुरु खालामलांनोसै। 아이 방 새든 가는 마영랑 누구랑 든 가든 야, 원래 그 정도라 그죠? 그래 좋아? 봄새이다 लांथिया माथो जि सुइटारबो गानलायासै। iya gunung itu yang anggur biang lagi dengan dia ada nengah.
Ini apa ya? Sekhatimu kayak baunder kayak bapak muslim. Kasusnya bulan kerja hari ke. Bila ni analai sulai gaya tu dekho ni dia belah hai lu gaya tu on thaya ga gawa tu pula ga ga sagar ni daya ba untha pada ka Tahun na ini. Ulang dah. Ayo sama je. Ayo kemana lah dia? Saya mana dia? Apa dia? Ayo, angkle. Mau ke situ lagi. Cepat ya. Kemana dia dia? Hôm nay bảo chơi đây đây bố berapa malam apa sih Pak? Barang sudah. Desani dega thalab nano bangi sang dana yigam sang dana gacha galja botha kera kunna nansar kapale kapale athara kapale sonani apani gato ayu lento hayu bakol Indo jera kathai jera di ba kai Samkasa di madong saya lekra di madong saya agrang di madong saya ruswi di madong saya beki di madong saya manas di madong saya mokongga di madong saya nune di madong saya halasi di madong saya sorol banga di madong saya gaurang di madong saya jiji di madong saya lai di madong saya balkin di madong saya dikhabon di madong saya insafan di madong saya ai bandari dong saya nune gara dong saya isna gara dong saya kana kakali dong saya
เ
가그냥 풀치면 되니 전화씨가 하나. 전화씨가 카라마서. Dia baju saya lang jero. Ai ni saya kau dia baju saya lang. Kadang frame na Ai kan dam na kan dam kau dia baju saya lang dam. Kadang frame photography. Sa ma ba bulu dia. Sa ma ba bulu dia. 왜 그래? 한치 산년에 흐르는 거. 신장 신장.
एसे जोबबावबा फोजोबसिन एसे जोबबावथों थुगोनदां जोबबावथों गासिबो गोलावैनो दं स्रि बैयाव होनांला एबारनिफ्राय बैयाव होनांला सोंथ'ला माबा बुंनो नागिरदोंमोन आबै माने मानसि बाजि नालाय नोंसोरबो हरनायखौ गासिबो मोनहैजोबनो राहा मोनथोंसै दे सोरलाब मोननानैलाय मानो मोनहैया जानांगौ दहायनो मोनजोब्बाय होनखाबाय मोननाय मोनैखौ बे खोन्थालाना बेमार आजार गगा मोननाय नांथे मोननाय गुजुनाय बेफोरबायदिनो दानि बेमार आजारफ्रा रग बियादिफ्रा जोबनो गैयै जालांबायहाय